जों दिनैनि बे भिडिअ सावरायगोन दागोजिनि सानखान्थि आयदानि खोन्दो 11 आखिनाय एबा मा होनो कनस्ट्राक्शन ना बे सायावहाय जों सावरायगोन जे जोङो सोंनाय बिदां 11.से नि जेनाखि सोंनाय बेफोरखौहाय जोङो मावफुंनायनि सिगांनो जों माखासे बेवहाय जोङो सावरायनाय एबा सिनायथि होनाय बा जोङो जेनाखि इन्ट्रडक्शन ना बिनि सायावहाय जोङो सावरायग्रोनानै लागोन जे जोङो बे चेप्टारावहाय बा बे खोन्दोआवहाय जोङो मा खालामगोन जे जोङो बबेबा मोनसे हांखो खोन्दो ना होखानाय हांखो खोन्दो जे बे होखानाय हांखो खोन्दोखौ मा खालामनांगोन जोङो होखानाय रुजुथायावहाय जोङो राननांगौ जे मा होनदों जोङो जे बबेबा मोनसे हांखो खोन्दो ना बे हांखो खोन्दोखौ मा खालामनांगौ जोङो जे हमना लाबाय बे मोनसे हांखो खोन्दो ना बे हांखो खोन्दोखौ जोङो माखासे मा होनो होखानाय रुजुथायावहाय जोङो मा खालामनांगौ जों बेखौहाय राननांगौ माने रुजुथायावहाय राननांगौ जों जेनेबा ना जे बेखौहाय जोङो बे होखानाय जेनेबा हमबाय जोङो बेखौ ए बि हांखो खोन्दो हमबाय जोंना बे ए बि हांखो खोन्दोखौ जोङो मा खालामनांगौ जोङो जे जोङो 5 रुजुथाय 3 बेफोरबायदियावहाय ना बेफोरबायदियाव जोङो माबोरैहाय बाहागो रानगोन जोङो बेनि सायावहाय जोङो सावरायगोन जे बेखौ जोङो सावरायनायनि सिगांनो बेयावहाय माखासे जेनाखि खना आखिनाय ना खना सुनाय बिनि सायावहाय सावरायगोन गोनां नङाब्लाबो बेयावहाय एसे माने बेखिनिखौहाय जोङो सावरायनानै लाग्रोगोन जे मा जायो जोङो माब्लाबा जोङो जेनाखि खना सुग्रा ना प्रटेक्टर जों बेखौहाय जोङो माब्लाबा बावलांनोबो हागौ जोङो ना जे बेखौ गैयालासिनो जोङो बे प्रटेक्टर गैयालासिनो जोङो कम्पासजों जोङो माबोरैहाय जोङो माने खनाखौ आखिनो हायो ना बेखौ जों एसे सावरायग्रोना लागोन आरो बेवहाय जे जोङो मा खालामगोन नोङो नैबे कम्पासनि जोहै ना जे जोङो प्रटेक्टर गैयाब्लासिनो जोङो कम्पासनि जोहै जोङो माबोरैहाय जोङो खनाखौ आखिना लायो जे जोङो माबायदि खना जे बाहायफ्लेजाबाय थानाय खना ना जायफोरखौ जोङो बांसिनथारै बाहायफ्लेबाय थायो जेरै 30 डिग्री 60 डिग्री बा 45 डिग्री 100 मा होनो 20 डिग्री बा मा होनो 90 डिग्री ना बेफोरबायदि खना बाहायफ्लेजाबाय थानाय खना ना जे बेफोरखौ जोङो माबोरैहाय जोङो कम्पासनि जोहै जोङो लानो हायो आखिनो हायो जों ना जे जोङो सिगांनो मा खालामग्रोना लागोन जोङो बेयावहाय मोनसे हांखो बोना लाग्रोगोन जोङो ना मोनसे हांखो बोना लाबाय जोङो जायखिजाया मोनसे हांखो खोन्दो बोना लाबाय जोङो बेनिफ्राय मा खालामगोन जोङो बेयावहाय जे हमबाय जों बेखौहाय ए बिखौनो लाबाय जेनेबा ना ए बि हांखो खोन्दो जेनेबा बेयावहाय जों मा खालामगोन मोनसे जोङो बिन्दो लागोन जेनेबा ना मिरु लागोन बा सेन्टार लागोन जों बेवहाय जे बेवहाय मोनसे सेन्टार खालामनानै लागोन जोङो ना जे जोङो प्रटेक्टरजों जोङो गोरलैयैनो जोङो 60 डिग्री बा जोङो 45 डिग्रीखौ जोङो गोरलैयैनो जोङो बेवहाय होनानै जोङो आखिनो हागोन जोङो ना नाथाय जोङो बे कम्पासनि जोहै जोङो माबोरैहाय आखिनो हायो जोंना जे सिगाङावनो जोङो बेबायदि जोङो कम्पासखौ बेबायदि लाबाय जोंना जे जायखिजाया गुवारनि नोंसोरो बेसे गुवार लायो बेवहाय मा खालामनो नोंसोरो बे मिरुआवहाय ना मा खालामनांगोन नोंसोरो मिरुआव लानानै मोनसे मा खालामदों जोङो बेवहाय बोरला आखिबाय आरो ना मिरुआव लानानै मा खालामनांगोन जोङो बोरला आखिनांगोन जोङो बे मिरुआव लानानै बोरला आखिबानो जाबाय जोंना मिरुआव लानानै जोङो मा खालामबाय बोरला आखिबाय जोङो ना मिरुआव लानानै मा खालामदों जोङो नैबे मिरुआव लानानै जोङो मोनसे बोरला आखिबाय जे नोंसिनि गोसो बेसेबां गिदिर आखियो ना फिसा आखियो ना गिदिर आखियो बे जाहैबाय नोंसिनि सायावहाय ना जायखिजाया फिसा आखिबाबो जोङो हायो बा गिदिर आखिबाबो जोङो बे 60 डिग्री 45 डिग्रीखौहाय जोङो आखिनो हागोन ना जे जोङो मा खालामबाय बेयावहाय ना मा खालामगोन जोङो नैबे बिन्दोआवहाय नैबे जेरावहाय नैबे बोरलाया जेरावहाय नैबे हांखो खोन्दोखौ ना जेराव दानस'दों जोङो बेयावहाय जोङो लाबाय जोङो ना बेनिफ्राय मा खालामबाय जोङो बे बोरलानि सायाव जों मोनसे बोरला आखिबाय जों ना बेनिफ्राय जोङो जायनाखि आगोल दानस'ग्रोनाय ना नैबेखौहाय जोङो दानस'नानै जों जेब्ला बोगोन ना अब्ला बे बेसेबां जागोन जोंनाहाय 60 डिग्री जागोन मिथिबाय जे जोङो बिनिफ्राय जेनाखि बोरला आखिहरफिनो ना बे जायखिजाया जोङो बोरला आखिहरब्लाबो बेसेबां गुवार लानानै आखियो नोंनि गोसो ना बेयाव जोङो आखिब्ला मा जागोन जोङो बियो 60 डिग्री जागोन बेनिफ्राय जेब्ला आरो जों बे दानस'नाय बोरलायाव बे नैबे बोरलाया नैबे सिगांनि बोरलाखौ जि बिन्दोआव दानस'दों ना बेवहाय जोङो लानानै जेब्ला जोङो आरो बोरला आखिहरबावगोन जोङो ना जेब्ला आखिहरबावगोन अब्ला बे मा जागोन बिनिफ्राय बेसेबाङाबो मा जागोन 60 डिग्री जागोन बा बिनिफ्राय बिसिम 60 आरो बिनिफ्राय बेसेबाङा मा जागोन 60 जागोन बेयो ना दाना होमबा जोङो 60 मा जाबाय बियो 120 जाबाय जोंनिया ना होमबा बेसेबाङावहाय मा जागोन बियो जेरावहाय दानस'दों ना जेराव दानदोङो बेनिफ्राय जों नैबे बिन्दोनिफ्राय ना मिरुनिफ्राय जों जेब्ला बोयो अब्ला बे मा जागोन जोंनियाहाय बे नैबे खनाया बेसेबां जासिगोन जोंनियाहाय 120 आरो बिनिफ्राय नैबेखौ बोयोब्ला मा जागोन जोंनिया ना अब्ला मा जागोन नैबे खनाया बेसेबां जाखो 60 डिग्री जाबाय दाना जोङो बेवहाय
जोङो मा खालामबाय जोङो कम्पासनि जोहै जोङो बेवहाय माबोरैहाय जोङो 60 डिग्री ना 120 बेखौथ' जों गोरलै आखिनो दानिया मा खालामगोन जोङो 90 45 30 बेखौहाय ना जे जोङो माबोरै आखिनो हायो जे जोङो बेवहाय 90 आखिना जोंना बिनिफ्राय बेसेबां मा जादों नोङो 60 आरो बिनिफ्राय बेसेबाङा मा दङ 60 ना होमबा बिनि 60 आरो 60 जोङो मा खालामनांगोन जोङो 90 डिग्री आखिनांगौब्ला जोंना जे बिनिफ्राय बेसेबां 60 जाखाबाय आरो बिनिफ्राय बेसेबां 60 ना होमबा जोङो 90 मोननांगौब्ला मा खालामनांगोन नैबेनिफ्राय लानांगौब्ला ना होमबा जोङो नैबे 60 सिम बिनिफ्राय बेसेबां 60 खा बा बेयाव मा नांगोन जोंनो 30 नांजोबगोन होमबा जोङो नैबे 60 नि खावसे जोङो आखिनानै लाग्रोनांगोन जोंना मा खालामनो हायो जोङो नैबे सिगांनि दानस'नाय मा होनो दानस'नाय जिनाखि बिन्दो ना बिनिफ्राय जोङो बेवहाय मोनसे बोरला आखिहरदो जों ना मोनसे बोरला आखिहरबाय जोङो बेनिफ्राय मा खालामगोन आरो नैबेनिफ्राय नैबे मोनसे 60 डिग्री बावनिफ्राय ना माने बियो 120 निफ्राय जों मा खालामबावदो आरो जोङो बिनिफ्राय ना मा खालामबावनांगोन जोङो बे बोरलाखौ जोङो दानस'हरदो जों ना अब्ला मा जाबाय नैबे मिरुनिफ्राय जों बे दानस'नायावहाय जेब्लानाखि जों बोहरगोन जोङो ना नैबे सिगांनि मिरुनिफ्राय जों बेवहाय बोहरोब्ला मा जासिगोन बियो नैबे ना मा जाबाय नैबेनिफ्राय लायोब्ला बा ओरैनिफ्राय नायोबा नैबे माने बिनिफ्राय बेसेबांनि खावसेया मा जागोन जोंनाहाय 30 डिग्री जोंनिया ना होमबा जों बेखौहाय मा खालामबाय जोङो खावसे हाफ आखिबाय जों ना 60 नि खावसे एसे ओरै जानांगौब्ला नैबेजों थांनांगौमोन एसे खायलें जाबाय होमब्ला मा जाबाय बियो नैबेखिनिया ना नैबेनिफ्राय बेसेबाङा मामोनलाय जोंनाहाय 60 होमबा बेवहाय बोनाय लोगो लोगो मा जाबाय बियो बिनिफ्राय बेयाव बोरला आरो बिनिफ्राय बोरलाखौ दानस'लायनायखौ जोङो बोनाय लोगो लोगो मा जाबाय नैबेखिनिया मा जाबाय खावसे जाबाय बेना 60 नि खावसे अब्ला नैबे मा जागोन 30 60 नि खावसे मा जागोन 30 होमब्ला बिनिफ्राय बेसेबां जोंना 60 आरो बिनिफ्राय 30 बा बेसेबां जागोन नैबेखिनिया बेसेबां जाखो जोंनाहाय 90 डिग्री जाबाय जोंना ना थिग बेबायदिनो जों दानिया मा खालामनांगौ जोङो 30 डिग्रीखौ जोङो नैबेयाव दाखिनोब्ला दानिया ना 30 डिग्री बा जोंना नैबेयावहाय मा जागोन बे 60 नि खावसे जोंना थिग बेखौबो जोङो दानि जेरै खावसे आखिदोंमोन जोंना बेबायदिनो आखिनो हायो जोङो बेयावबो जे सिगांनियावहाय लानानै ना बेयाव बोरला आखिबाय जोङो मा खालामबाय बोरला आखिबाय आरो दानिया जेयाव सिगां जे जों मा खालामगोन जोङो 60 नि खावसे आखिनांगौ जोंना बे 60 आव सिगाङाव बेसेबांमोन बेवहाय ना बेयाव लानानै जोङो नैबे बोरलाखौ दानस'फिनबाय जोङो ना दाना जोङो जेब्ला मिरुनिफ्राय जोङो नैबे दानस'नाय बिन्दोआवहाय जेब्ला जोङो बोगोन जोङो ना अब्ला नैबे बिन्दोआ नैबे मा जासिगोन जोंनाहाय नैबे खिनिया मा जाबाय बेसे डिग्री जाखो बियो खनायाहाय 30 डिग्री जाबाय जोंनिया ना दाना जों मा खालामनांगौ 45 डिग्री 45 डिग्रीखौ जोङो माबोरै आखिगोन दानिया ना जे जोङो बेवहाय आं एसे साइडआव बानायखानोसै 45 डिग्री ना बेयावबो आखिनो हायो एसे बेवहाय सिनायनो दिगदार जासिगोन ना दानब्रै सिनायनायावहाय जे जोङो मा खालामबाय जे जोङो 90 डिग्रीखौ माबोरै आखिदोंमोन जों ना 90 डिग्रीखौथ' जोङो सिगाङाव बोरै आखिदोंमोन जोङो नैबे आं दारै थोंजोङै 90 डिग्रीखौ बेयाव बानायना लाखानोसै सिगां बिदिखौ आखिबाय थालायला गोबाव जायोना बेयावथ' जेरै आखिदोंमोन बेखौथ' गोसोआव थाखाबाय जे साप'ज हमना लाबाय नैबियो बेवहाय प्रटेक्टरजों आखिनाबो लानो हायो जोङो ना जे जोङो जों दायो मा खालामगोन जोङो प्रटेक्टर नङा जोंनिया ना जे जोङो बेवहाय मा खालामनांगौमोन जोंनियाहाय मिरु ना मिरु लानानै जों बेवहाय मा आखिनांगौमोन जोंनियाहाय बोरला आखिनांगौमोन जोंनिया ना बिनिफ्राय जायखिजाया बिनिफ्राय ना जायखिजाया लायोब्लाबो मा जायोमोन जोंनियाहाय बे मा जागौमोन जोंनिया 60 डिग्री जायो बेना 60 आरो नैबे मा जायोमोनलाय 60 बेनिफ्राय 60 नि खावसे आखिनांगौ मा खालामनांगोन जोङो नैबे 60 आवहाय जेराव दानस'दोंमोन ना बिनिफ्राय जोङो बेवहाय बोरला दानस'लांगोन जोंना लानांगोन अब्ला बे मा जागौमोन जोंनियाहाय बेयो जेनाखि दानस'नाय बिन्दो ना बे मा जागोन जोंनियाहाय 90 डिग्री जागोन बेना दाना बे 90 डिग्री जाबायना नैबे दानस'नाय बिन्दोआवहाय मा जाबाय बियो 90 डिग्री जाबाय होमबा जों दानिया मा खालामनांगोन जोङो 90 डिग्रीनि खावसे आखिनांगोन जोंना 90 डिग्रीनि खावसे आखिनांगौबा जों मा खालामनो हायो जोङो बेवहाय ना बेवहाय जोङो मा खालामनांगोन जे 90 जोङो मा खालामदों जोङो 60 नि खावसे लानोबा जोङो 60 जों 60 खौ लानानै ना बेखौ लानानै जोङो बानायदोंमोन दानिया जोङो माखौ लाना बानायनांगोन जोङो 90 डिग्रीखौ लाना बानायनांगोन जों ना 90 डिग्रीखौ लानानै जोङो बेवहाय मोनसे बोरला आखिगोन जों ना नैबे दाना नैबेनिफ्राय 90 डिग्रीनिफ्राय दे जों 90 डिग्रीनि खावसे आखिगोन नालाय ना बेवहाय बोरला आखिबाय जोङो नैबेवहाय लानानै ना नैबेवहाय लानानै बेवहाय लानानै आखिनांगोन जों ना माने जेरावहाय दानस'दों जोंनिया नैबे ना नैबेयावहाय जोङो 90 डिग्रीखौ आखिनायाव जेराव दानस'दों बेयाव लानानै जों मा खालामनांगोन जोङो मोनसे बोरला आखिनांगोन जों ना नैबे बोरलाखौ दानस'जासे एसे माबा जाबाय ना मोनास'वासै नैबेयावहाय जोङो आखिफिनबानो जाबाय बेखौ होमबा नैबे बिन्दोआव दानस'लायबाय बेना दानस'लायनाय बिन्दो बेयो मा जागोन जोंनियाहाय बियो 45 डिग्री जागोन बे मिथिबाय अब्ला मा जाबाय बियो 45 डिग्री जे जोङो बेबायदियै जोङो मा खालामनो हायो जोङो प्रटेक्टरनि जोहै सरि कम्पासनि जोहै जोङो बेबायदियै जोङो खनाखौ आखिनो हायो जोङो ना जोंना दानिया बे चेप्टाराव मा खालामनांगौ जोंनियाहाय
जोंनिया मा होनदों बेवहाय जे माखौ सावरायगोन जों बेवहाय मा खालामनांगौ जोंनिया दोंसे जेनाखि हांखो खोन्दो ना बे हांखो खोन्दोखौ मा खालामनांगौ होखानाय रुजुथायावहाय राननांगौ जे मोनसे हांखो खोन्दो ना बे हांखो खोन्दोखौ मा खालामनांगौ होनदोङो होखानाय रुजुथायाव जे हमबाय जे मोनसे हांखो खोन्दो ना बेखौ मा खालामनांगौ जोङो 3/2 बेवहाय राननांगौ जोङो ना जे जोङो मा खालामनांगौ होनदोङो 3 आरो 2 ना 3/2 बेवहाय जोङो राननांगौ जे सिगां जों मा खालामना लाग्रोनांगोन जोङो जे बेवहाय हांखो खोन्दोनि जखा होनाय गैया जोङो ना हांखो खोन्दोआ बेसेबां सेन्टिमिटार बा मा बेसेबां सेन्टिमिटार बेफोरदि होनाय गैया ना अब्ला जायखिजाया बे मोनसे हांखोखौ मा खालामनांगौ जों बेवहाय जोङो 3 आरो 2 बे रुजुथायावहाय जोङो राननो नांगौ जे बेखौहाय जोङो मा खालामनांगौ लाग्रोनांगोन जोङो मोनसे हांखो खोन्दो बोनानै लाग्रोनांगोन जोङो ना जे जोङो बेवहाय जोङो हांखो खोन्दो जोङो बोनानै लाग्रोबाय जोङो ना हांखो खोन्दो बोनानै लाबाय जे जोङो बे हांखो खोन्दोनि मुंखौ मा होबाय जोङो ए आरो बि मुं होबाय जोंना ए बि मुं होबाय दाना मा खालामनांगोन जोङो बे ए बि खौ लानानै जोङो मा खालामनांगोन मोनसे खना सा खना बा मा होनो 90 डिग्रिनि खना सा खना माने मा 90 डिग्रिनिख्रुइ फिसासिन ना ओरै बेबायदि आखियालासिनो जों मा खालामनांगोन जोङो 90 डिग्रिनिख्रुइ फिसासिन जोङो मा खालामनांगोन जोङो बेवहाय मोनसे खना आखिनांगोन जों ना खना सा खना जायखौ जोङो एक्यूट एंगल होनो ना बेवहाय जोङो आखिनानै लागोन नाथाय आं बेवहाय बेबायदि आखिबाय आङो ना नैबे बे हांखोखौ बेखौ लानानै बे हांखो खोन्दोखौ लानानै ए बि हांखो खोन्दोखौ लानानै जों बेवहाय मा खालामनांगोन मोनसे खना सा खना आखिनानै लानांगोन जोङो ना बेबायदि खना सा खना मा खालामना लाबाय आखिनानै लाबाय आङो ना खना सा खना आखिनानै लाबाय दानिया मा खालामनांगौ होनदों जोङो बे जेनाखि बेवहाय ना एसे माबा जाबाय बोनायाहाय खायलें जाबाय बेयो ना जे मा खालामनांगौ दानिया जोङो बेनिफ्राय जोङो बे हांखो खोन्दोखौ नैबे ए बि हांखोखौ बेखौहाय मा मुं होबाय जोङो ए एक्स मुं होबाय जेनेबा ना ए एक्स मुं होबाय जों बेखौहाय दाना जोङो ए बि खौहाय जों मायाव राननांगौ नोङो 3 आरो 2 रुजुथायावहाय राननांगौ जे जोङो मा खालामग्रोनांगोन जोङो बे ए बि खौहाय जोङो 3 आरो 2 नि रुजुथायाव राननायनि सिगां जोङो बे ए एक्स रोदायावहाय मिथिबाय ए एक्स रोदायावहाय जोङो मा आखिग्रोना लानांगोन जों माखासे बोरला ओरैबायदि बोरला आखिनांगोन जे जोङो बेखौहाय जोङो बेवहाय बोरला आखिनायनि सिगां मा खालामग्रोना लानांगोन जोङो नैबे रुजुथायखौ जोङो दाजाबग्रोनानै लानांगोन जोङो ना दाजाबग्रोनानै लायोबा मा जायो जोंनाहाय 3 जों 2 जों दाजाबा मा जागोन बेयो 5 जे जों बेखौहाय मानि थाखाय दाजाबना लानांगोन जे बे गासै बेसेबां बाहागो बेखौ जों मिथिग्रोना लानांगोन जों ना होमबा गासैहाय बेसेबां जागोन बेयो 3 आरो 2 जे जोङो मोनसे मुवाखौ 3 आरो 2 बेबायदि बोखावोब्ला जों होमबा बे मुवाया बेसेबां जागोन बियो 5 जागोन ना जाया ना 5 जागोन स' होमबा बेखौ जोङो मा खालामनानै लाग्रोनांगोन जोङो रुजुथायखौ जोङो दाजाबग्रोना लानांगोन बिनिफ्राय जोङो बेयाव मा खालामनांगोन जोङो दाजाबनानै लायोब्ला जोंना बेसेबां जागोन बे 5 बिनिफ्राय जोङो ए एक्स रोदानि सायावहाय जोङो बोरला आखिनांगोन जे बोरलाखौ ओरैबायदि आखिनांगोन जे नैबे कम्पासाहाय ना जे जोङो बेसेबां गुवार लादों बेखौहाय जोङो थिग रोखोमै लानांगोन जों बेवहाय जेसेबां गुवार लादोंना बे एखे गुवारैनो जोङो बेवहाय बोरलाखौ आखिनांगोन जोङो ना गोसोआव लाबानो जाबाय जे जोङो बेवहाय लानानै जोङो ना बेवहाय लानानै जोङो मा खालामनांगोन जोङो बोरला आखिनांगोन जोङो ना बेवहाय लानानै नैबे सिगांनि बे मिरुनिफ्राय जोङो ना बेवहाय मा खालामगोन जोङो मोनबेसे आखिनांगोन जोङो मोनबा होनोना रुजुथायखौ दाजाबनानै जों 5 मोनदोङो बेनिफ्राय जि नैबे बोरलाया नैबे ए एक्स रोदाखौ जेराव जानो दानस'दोंना बेयावहाय जोङो लानानै आरो जोङो फिन आखिबावदो बेनिफ्राय आरो जों फिन बेनिफ्राय आखिबावबाय जों ना ओमफ्राय जाखो 1 2 3 4 एसे माबा जाबाय बेना गुसुंसिन जाबाय बेखौ एसे गोलाव बोनानै लाखायोब्ला मोजां जायोना बेखौ एसे गोलाव बोखानानै ला एक्स रोदाखौ ना एसे जाखो जोंनाहाय 1 2 3 4 जाबाय ना 4 बेखौ लाना बानायबा 5 ना दाना जोङो बेखौहाय जोङो बोरलाखौ बोखांबाय जे आखिनायनि आगायाव जोङो आखिनायनि आगा जोङो ना बेयाव आखिनायनि आगाखौ जोङो लिरनांगोन जे जोङो मा आखिग्रोदों जों सिगाङावनो ए बि मोनसे हांखो खोन्दो आखिग्रोदों जों ना बेनिफ्राय मा खालामदों ए बि हांखो खोन्दोखौ आखिखांनायनि उनावहाय फार्स्टआवनो जोङो मा खालामदों जोङो ए बि हांखो खोन्दो आखिदों बिनि उनावहाय जोङो ए बि खौ लानानै जोङो मोनसे मोनसे मा खालामदों ए एक्स रोदा मानि खनासा जानाय ना खनासा जानाय जोङो ए बि खौ जों मानि मोनसे खनासा जानाय जोङो ए एक्स रोदा बोनानै लादों जों ना बिनिफ्राय मा खालामदों जोङो ए एक्सनि सायावहाय ना नैबे ए एक्सनि सायावहाय जोङो 5 बोरला आखिदों जों ना 5 बोरला बा बिन्दोफोर बेवहाय बेखौ मा बुंगोन जोङो ए नालाय ना ए1 ए2 ए3
A4 A5 दाना मा खालामगोन जोङो F आवहाय ना बेखौ जोङो बिन्दोफोरखौ होखांनायनि उनावहाय मुं होखांनायनि उनाव मा खालामगोन जोङो नैबे B जों ना बे जोबथाजों जोङो मा खालामगोन नैबे जोबथा A5 खौ जोङो मा खालामगोन जों बेवहाय फोनांजाबनानै जोङो लागोन जोङो मिथिबाय फोनांजाबनानै लागोन जोङो फोनांजाबनानै लाबाय जोङो ना दाना जों मा खालामनांगोन जों बेवहाय नैबे जिनाखि जोङो मा खालामनो जोङो बेवहाय A5B खौ जोङो फोनांजाबना लाबाय जोंना आखिनायावहाय A5B खौ जोङो फोनांजाबनानै लाबाय जोङो बेनिफ्राय मा खालामनांगोन जोङो A5B नि जोङो मोनसे लिग आखिनांगोन जों माबायदि माखौ लानानै लिग आखिनांगोन जे जोङो नैबे रुजुथायखौ नायनांगोन जोङो 3 रुजुथाय 2 होमबा जोङो बेखौहाय जोङो 3 रुजुथाय 2 आवहाय जोङो बोखावनांगोन जों ना होमबा जों बेवहाय नाय A1 A2 बे 3 नालाय ना फार्स्ट पॉइंटखौ जों नायग्रोदो ना सिगांनि बिन्दोखौ होमबा सिगां बिन्दोखौ लायोब्ला जोङो सिगांनिफ्राय फैबा 1 2 3 होमबा बेवहाय 3 जागोन जोंना ना आरो 2 ब्ला 1 2 बेवहाय थागोन ना बियो बिनिफ्राय बेवहाय 1 ओमफ्राय 2 ना होमबा बेवहाय थागोन जोंना होमबा जोंना मा जागोन बियो सिगांना 3 नालाय बेखायनो जोङो नैबे 3 आवहाय थाफैगोन जोंना ना बेखौ नाय जे जोङो मा खालामगोन जोङो बेयावहाय ना जों मा खालामनांगौ जोङो A5B नि लिगै जोङो मा खालामनांगौ जोङो मोनसे हांखो बिनि लिगखौ जोङो हांखो बोनांगोन जोंना बा लिग बोनांगोन जोङो बेवहाय एसे मोले नुबायना केमेराया बारा थिग नङा दानिया जोङो नैबेयावहाय नैबे बिन्दोनिफ्राय बे बिन्दोआव मोनसे बोर लाखिगोन जोङो जायखिजाया ना जे बेवहाय जेसेबां गुवार बोर लाखिगोन जोंना बेवहाय बेसेबां गुवार आखिगोन जोङो बेखौहाय जोङो माने फुवाराबो फुसेबाबो समान लानानै मिथिबाय एखे समान लानानै मा खालामनांगोन जोङो बेवहाय ना जे जोङो 3 आरो 2 नि रुजुथायावहाय राननांगौ नालाय ना 3 आरो 2 नि रुजुथायाव रानगोन नालाय होमबा बेवहाय जोङो बोर लाखिखांनायनि उनावहाय मा खालामगोन जोङो दानिया बेवहायथ' बोर लाखिबाय जोङो ना जे बांद्राय मोजां नुवासैलै नैबेयावहाय ना बेखौ सिनायाखै बारा ना बेवहाय जों बोर लाखिबाय बेनिफ्राय मा खालामबाय जोङो बे हांखोखौबो बांद्राय सिनायद्रायासै ना सरि बेयो ना दाना मा खालामगोन जोङो A3 आवहाय जों मानो होनबा सिगां बिन्दोआहाय 3 बि ना ओमफ्राय जे बेवहाय बेसेबां गुवार लादों बेखौ नैबे बेसेबां गुवार ना बेसेबां गुवारानो लानांगोन दे बेखौ फुवारनोबो नाङा फुसेबनोबो नाङा समानैनो लानांगोन बेखौ ना बे समान लानानै जोङो आखिनांगोन नैबे A3 आवहाय ना A3 आवहाय जोङो बोर लाखिबाय जों ना बोर लाखिबाय दाना मा खालामनांगोन जोङो नैबे बोरला दाननाया ना नैबेसोर मोननैखौ A5B आरो AF5 बिसोर हांखो मोननैखौ बा बे हांखो खोन्दो ना बेखौहाय बे दानस'लायनाया ना बे बेसेबां गुवारावहाय दानदों बा बेनि गुवारा बेसेबां बेखौहाय जोङो सुनानै लादो जोङो ना नैबेखौ दे नैबे गुवारा ना बे गुवारखौहाय सुदो जों बे बोरलाया दानस'नाय गुवारखौ ना बेखौ सुबाय जोङो ना बेसेबां गुवारावहाय दानस'दों बिनिफ्राय बेखौ मा खालामनांगोन जोङो नैबेनि बेयावहाय बिनि सायावहाय जोङो नैबे A2 A3 बेयाव नङा नैबे बोरलाया जेराव दानस'दों नैबे हांखोआव लानानै ना बेवहाय मा खालामदों जोङो मोनसे बोर लाखिदो जों ना बेयाव दाननायाव लानानै जों मा खालामनांगोन जोङो बोर लाखिनांगोन जों ना बेवहाय आखिबाय अब्ला मा जाबाय नैबे दानस'नाय बिन्दोआ ना नैबे दानस'नाय बिन्दोआवहाय दानस'नाय बिन्दोजों जोङो नैबे A3 खौ लानानै जोङो हांखो बोदो जोङो ना अब्लानो मा जागोन बियो A5 आरो B F5B हांखो खोन्दोनि मा जागोन बियो लिग जागोन बियो मिथिबाय लिग जाबाय बियो ना बे जाहैबाय लिग अब्ला नायदो बिसोर मोननैजों लिग जाबाय जोंनिया ना दाना होमबा मा जागोन बियो नैबे जाहैबाय C बिन्दो होमबा नैबे जाबाय देरसिन आरो नैबे फिसासिन ना बे C बिन्दो दाना जाबाय गिदिर नैबे देरसिन आरो नैबे फिसासिन होमबा बे मा जागोन 3 आरो 2 बे जाहैबाय ना होमबा मा जाबाय जोंना AB खौहाय जोङो 3 आरो 2 रुजुथायावहाय जोङो रानबाय जोङो ना बा C बिन्दोआ मा खालामदों बेवहाय AB हांखो खोन्दोखौहाय 3 आरो 2 रुजुथायावहाय दानस'दों दाना जों बेवहाय आखिनाय आगाफोरखौथ' जों लिरबाय जे सिगाङावनो जोङो AB हांखो खोन्दो आखिदों जोंना बेनिफ्राय AB जों जोङो खनासा जानाय मा होनो AX रोदा मोनसे आखिदों जोंना नैबे खनाया मा जागोन जोंनाहाय 90 डिग्रिनिफ्राय फिसासिन खनासा खना ना ओमफ्राय मा खालामदों जोङो AX रोदानि सायावहाय मोनबा माबोरै मोनबा जादों जे जों बे रुजुथायखौ दाजाबनानै मोनबा मोनो जोंना बा A1 A2 A3 A4 A5 बिसोरखौ जोङो मा खालामबाय जोङो बिन्दोफोरखौ होबाय जोंना बा बोरला आखिदों जोङो बेवहाय बेनिफ्राय मा खालामदों जोङो A5 आरो B खौ जोङो फोनांजाबदों बेनि उनाव मा खालामदों जोङो A5B नि लिगै जोङो मा खालामदों A3C मोनसे लिग हांखो जोङो बोना लाबाय जोङो ना अब्ला मा जाबाय AB खौहाय मा खालामदों C आहाय 3 आरो 2 रुजुथायावहाय रानदों बियो ना बा बोखावदों
जे जों बेवहाय माखासे नायबिजिरनाय जोंना बेखौहाय जोङो नायबिजिरनाय दङ जास्टिफिकेसन बे नायबिजिरनाय जे जोङो माबोरै जोङो नायबिजिरनो हायो जे नैबेखौहाय नायोना बेखौ नायोबा जोङो मा जागोन बेवहाय बेयो मोनसे आखान्थिथाम जागोन बेयो ना जे बेयो मोनसे मा जाबाय आखान्थिथाम बेयो A5 आरो मा B बिनिफ्राय नैबेयो A3 आरो नैबे मा C ना नैबेयो C बेबायदि जोङो ना जे जोङो बेयावहाय नैबे मोनसे आखान्थिथाम नैबे A5 ना A5B बेखौहाय A3C मा जादों जे बेयाव जोङो आखिनायाव जों मोनदों A3C मा जादों नैबे A5B नि लिक जोङो ना A5B नि लिक जे जोङो बेयावहाय जोङो मा खालामदों नैबे A3C आहाय नैबे A5C खौहाय लिगैहाय दानस'दों जोंना जे जोङो चैप्टार 6 आवहाय जों माखासे थारबुंथि मोनदों जोङो ना जे थारबुंथिया जाबाय जोंना मा बियो गुदि स्रें रुजुथायारि थारबुंथि माने मा होनो BPT होननानै जोङो सुंद'यै बुङो जोंना माने गुदि स्रें रुजुथायारि थारबुंथि माने BPT माने इंराजियाव जाबाय बेसिक प्रपोर्शनेलिटी थिउराम मा होनना बुङो जों बेखौहाय बेसिक प्रपोर्शनेलिटी थिउराम बेबायदियै जोङो मा मोनो जों बेयावहाय जे जोङो मा मोननो हायो होनदों जुदि बबेबा मोनसे आखान्थिथामनि लिगैहाय ना बबेबा मोनसे माबानि लिग मा होनो हांखोनि लिग जायोब्ला बबेबा मोनसे आखान्थिनि लिगै जुदि बबेबा मोनसे माबायाहाय दानस'योब्ला अब्ला मा जायो जे बिनि मोननै जिनाखि आद्रा मोननै आखान्थि ना बे आद्रा मोननै आखान्थि थि बिन्दोआव दानस'जासे बोनाय जायोब्ला नैबे बिदि बोनाय जायोब्ला ना जे बबेबा मोनसे आखान्थिनि लिगै जे आद्रा मोननै आखान्थियावहाय दानस'जासे जेब्ला जोङो मा होनो हांखो बोयो बा लिग हांखो बोयो जोंना अब्ला मा जायो जे आद्रा मोननै आखान्थिफ्रा मा जायो एखे रुजुथायावहाय रानो मोनथिबाय नैबे जिनाखि आखान्थिफोर ना नैबे आद्रा आखान्थिफोर बिसोरनि जिनाखि दानस'नाय नैबे दानस'नाय बिसोरनि दानस'लायनायनि रुजुथाया मा जायो होनदों समान माने बेयावहाय मा जायो A3 ना A3 आरो बेवहाय A3 A5 नैबे आखान्थिनि दानस'लायनायनि रुजुथाया मा जायो होनदों नैबे आखान्थिनि दानस'लायनायनि रुजुथायनि मा जायो होनदों समान माबायदि जोंनाहाय PPT थिउराम बे जायखौ जोङो दायो मा होननानै बुङो जोङो टेल्सनि थारबुंथि होननानैबो बुङो जोङो ना बेखौहाय जोङो बेजों जोङो मा खालामनो हागोन जों बेखौहाय नायबिजिरनो हागोन जोङो ना जे बियो थारैनो 3 आरो 2 नि रुजुथायावहाय रानमारदोंना रानमाराखै बा जोङो बेवहाय माखासे आखान्थिथामनि धोरोमखौ लानानै जोङो ना महरसे आखान्थिथामखौ लानानैबो जोङो बेखौहाय जों मा खालामनो हायो जोङो बानायनो हायो जे बेवहाय मा जायो नैबे खना बे खना ना बिसोर मा जागोन समान जे बेवहाय जोङो महरसेयारि आखान्थिथाम बायदियैबो जोङो बेखौहाय जोङो मा खालामनो हायो जोङो नायबिजिरनो हायो जोंना जे बेवहाय जों मा खालामनो हायो जोङो नैबेखौहाय जों मोनबाय जोंना जे बेखौ नायोब्ला मा मोनदों जोङो नैबायदि आखान्थिथाम मोनदों जोंना जे बेखौ आखिलायनाङा जोङो नैबेनिफ्रायसो जे नोंसोरनो बुजिनायनि थाखाय बेबायदि आखान्थिथामखौ आखिनानै होबाय जोंना जे बेवहाय नायबिजिरनायाव मा मोनगोन जोङो नायबिजिरनाय जे बेवहाय मा जायो नैबे समान जाथारनांगोन दे बेवहाय नैबे समान जाथारनांगोन A1 A2 बिसोर समान मानो होनना बुङोब्ला जोङो बेखौहाय जोङो सोलाय सोल' खालामाखै जोंना A4 नि समान A4 A5 दे ना बिनिफ्राय बिनि जखा बिनिफ्राय बिनि जखा बेखौ जोङो आखिनांदों जोंना समान बेबायदि दाना जोङो नायबिजिरनायाव जों मा मोनो होनदों आखान्थिथाम नैबे आखान्थिथाम दे नैबे आखान्थिथाम मा होनदों A5 ना A5B आरो नैबे मोनसे आखान्थिथाम A3C आवहाय जे मा मोनो जोङो बिसोर मोननै आखान्थिथामावहाय ना मा जादों बेवहाय A3C आहाय ना A3C आहाय मानि लिक बियो A5B नि लिक ना जे बेवहाय ना बेनिखायनो जोङो मा मोननो हायो जोङो जे बेयो लिक जानाय लोगो लोगो जे जोङो टेल्सनि थारबुंथि बा जोङो मा होनदों गुदि स्रें रुजुथायारि थारबुंथि बायदि मा जायो जोंनियाहाय जे जेब्ला मोनसे आखान्थिथामखौ जोङो ना आखान्थिथामखौ मोनसे आखान्थिनि लिगै जेब्ला दानस'यो अब्ला मा जायो जे आद्रा आखान्थि मोननायाव दानस'नाया नि जेनाखि रुजुथाय ना बियो मा जायो होनदों समान जायो मा जागोन होनबा बेनिखायनो A3 A5 नि समाव मा जागोन बियो नैबे A3 ना A3 आरो मा जादों A3 A5 ना बिसोर मोननैनि आखान्थिनि रुजुथायनि समाव मा जागोन AC आरो मा जागोन CB ना दाना जोङो मा मोनो बे जाहैबाय मा होनदों BPT ना BPT बाय BPT जागोन बियो बेखौ जोङो नाम्बार 1 लाबाय जोङो ना दाना जोङो
मा मोनो जों बेवहाय नाय A3 ना A3 होमबा बेवहाय मोनबेसे दङ जोङो मोनसे मोननै मोनथामाव जों रानो जों ना आरो मा जायो बेवहाय A3 बेनिफ्राय A3 F5 A3 F5 माना मा जायो A निफ्राय A3 सिमाव बेसेबां मोनो जोंनाहाय 3 नों नाङा जे बेखौ जोङो 3 आरो 2 नि रुजुथायाव रानदोंना जोङो ना होमबा बे मा जागोन 2 बेनिफ्राय 2 बियो ना मानिफ्राय जों मोनदों बेखौहाय आखिनायनिफ्राय जोङो ना आखिनायनिफ्रायसो जों बेखौहाय नाम्बार 2 बायदि ना दानिया 1 आरो 2 निफ्राय जों मोनो C आरो 2 निफ्राय ना C आरो 2 निफ्राय जों मा मोननो हायो नाय जे आखिनाया एखे नालाय होमबा आगदानियाबो मा जागोन बियो एखे जागोन बियो ना होमबा मा जागोन AC by CB मा जागोन 3/2 होमबा मा जाबाय AC आहाय मा जागोन AC नि माना मा जागोन 3 आरो CB आहाय 2 माने मा होनो बेवहाय ना C आहाय मा जादों AB खौहाय मा होनो 3 आरो 2 रुजुथायावहाय रानदों ना बेयो दिन्थियोदि बेयो दिन्थियोदि मा जादों C आ AB खौ 3/2 रुजुथायाव रानो ना रुजुथायावहाय रानो होमबा बेखिनिया ना जोङो बेखिनिखौ जोङो बेवहाय सिनायथिनायाव जोङो सावरायबाय जोङो ना